हेलो फ्रेंड्स, नै जोंहा न'आव बिल्डिं लुनो थाखाय हा गारफैदोंमोन। ओमफ्राय अखा हानानै रोगानो सोलाबाखैमोन आरोना। ओमफ्राय हाजिराबो मोना नालाय न'आवनो आंनो मावबाय, आंनो रोगाबाय आरो। थ' आंनि रोगानायखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय। ओमफ्राय नै बेयावहाय टेलार 4 दं आरो हायाहाय। ओमफ्राय टेलार 2 रोगाखांनाय बायदियानो जाबाय आरो, एसे दंबावो रोगानो। ओमफ्राय बेयावहाय नै बिदि हाया टेलार 2, ओमफ्राय बै बालासिया टेलार 2, गासै टेलार 4 मोन आरो। ओमफ्राय ट्रेक्टरसे माने टेलारसेयावहाय 300 खरि लानायमोन आरो। ओमफ्राय हाजिराबो मोना नालाय न'आवनो मावनांगौ जाबाय। ओमफ्राय खावसेखौ बोरायजों आंजोंबो रोगाबाय, ओमफ्राय खावसेखौ आं हारसिंनो बिदिनो सम मोनब्ला रोगायो आरो। ओमफ्राय हाया नै बेखिनिसिममोन आरो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हागोन सोरबा आं बायदि रोगानो। ओमफ्राय हामनो सानब्लाबो हामा इसिबां, बिदिनो मावनायानो जायो माथो। ओमफ्राय आं नै बिदि जानजियाव बेबायदि ब्लाउस बोरायखौ खानानै लाबाय आरो, जाहाथे हाया आंनि गस्लायाव नाङा आरो। ओमफ्राय बै गस्ला जिलायलायनाय रोगाबाय आरो आङो। उफाय गैया, उन्दै समावनो हाबा जाबाय जेब्ला मावनानै जाखानांगोन। ओमफ्राय गोसो जाब्लानो मावो आरो। ओमफ्राय मालाबा बाखायो नालाय मावनो। ओमफ्राय दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो रोगाबाय आरो। ओमफ्राय आं हालासो, गावनो खामानि मावो, ओमफ्राय मोसा खामानि मावबावो आरो। हागोन सोरबा बिदि मावनो। ओमफ्राय नै मेंबाय आरो। ओमफ्राय नैबेखिनिखौहाय बेयावहाय जोंहा ओंखाम सङोमोन आरो। ओमफ्राय नैबेखिनि हाखौहाय बोरायजों आंजों खावसे रोगाबाय। ओमफ्राय आंनो बांसिन रोगानाय जायो, मानो होनोब्ला बियो दुखानाव थाहैनाय जायो नालाय बारा सोलाबा। ओमफ्राय आं ओंखाम ओंख्रि संखांनानै बिदिनो सम मोनोब्ला दसे रोगायो आरो। ओमफ्राय जिलायलायथारबायहाय बेचारि, बायफिननोथ' हाखाला जिबाथाय। मावनायजों लोगोसे नै फेशन श'नि बायदि थाबायबोबावो आरो। हागोन सोरबा। दुखुथिया जिउ नालाय खस्थ' खालामनांगौ जायो आरो, उफाय गैया। ओमफ्राय एसे नायथिं नायथासो खालामनानै मोसानांगौ जायो आरो, नङाबा सोरबा नुसनगोन नालाय। ओमफ्राय नै आं फारसेथिं केमेरा हमबाय, फारसेथिं रोगाबाय आरो। नोंसोरनो देखायनो होननानैल' आं बिदि भिडिअ' लायाखै आरो। माने आं दिनै मा खालामदों सानसे, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो। ओमफ्राय नैयावहाय हाखौ रोगाखादों नालाय, ओमफ्राय हाखौ माबायदि गारो, आंनि गारनाय स्टाइलखौ नायबानो जाबाय आरो। नै इदि गारो आरो, इदि गारब्ला बारा बोलो नांला जाहैबाय आरो। मेंबाय नालाय बालाबसे होलायबाय आरो, माने मेंगा होनाय जाबाय आरो। माने मेंनायखौ बावहोनाय जायो आरो। ओमफ्राय बिदिनो गोसो होसार मावब्ला गोसो खुसि बानायाबो खारो आरो।
ओमफ्राय आं दहाय बुंदोंमोन ना नायथि नायथा खालामनानैसो मोसानांगौ होननानै ओमफ्राय एसेनि थाखाय नुसनफैबायमोन दा नै बोरैबा एक्सिडेन्ट जासिगौमोन आरो नुसनसिगौमोन बोरैबा बासिगौबाय आरो माने मान सनमाननिबो खोथा थायो नालाय हालासो आं मिनिनोसो ओंखारसो गारबाय आरो जिला जिथा गाननानैनो माबायदि ओमफ्राय बोराया नै बुधबार हाथायमोन नालाय हाथायाव दखाननि माल एसे लायदोंमोन आरो ओमफ्राय सफैबाय नै मालाय ओमफ्राय नैबे स्कुटिखौ जोंहा 1 मान्थानो जायाखै आरो बायनाया ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनायानो जायाखै ओरैनो सर्ट भिडिअ हगारदोंमोन आरो थ' नोंथांमोना बेसेबां लादों बेफोरखौ मिथिनो लुगैदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय Remba. ओमफ्राय आंनि न' अरिजिनेल माने आंनि बिमा बिफा जोनोमगिरिनि न'आ बैग्रिगुरियाव नालाय उदालगुरि टाउनावनो ओमफ्राय बियो उदालगुरि टाउनाव थांनायाव आङो थाइजौ बिहरफादोंमोन आरो बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय गेसाव थास्राया आरो गोदैथार आरो ओमफ्राय बिहरफादोंमोन नालाय ओमफ्राय गावहा हाथायाव थांगौ माने बाबाया मालाय हाननानै प्लास्टिकआव सोनानै दोननानै हरफाबाय आरो ओमफ्राय आंहा खामानियानो मोसाहोलां मावहोलां आरो ओमफ्राय बेखौ खाना लाबाय नालाय इथिं बारा मैला नांहैयासै आरो थ' आंनि भिडिअ'आ माने दिनैनि ब्लगा खामानि मावनायल' आरो बेखिनियानोसै हागोन सोरबा बिदि मेंबाय नालाय लुथुर फुथुर दसे रेस्ट लाथ'बाय आरो ओमफ्राय बिदिनो हामथों होननानै जानला मानला मावलाबायथारो आङो मानो हामनोनो रोङाथाय सिगाङावलाय फिसासोमोन आरो ओमफ्राय मानसिफ्रा गोबावजों नुनानै फुंबाय माथो होनब्लालाय लाजिनो ओंखारलायो आरो आङो ओमफ्राय नै स्कुटि डिजाइना बेबायदिनो बेमोन आरो आं बारा पेट रायलायनोनो रोंस्राया मानोना रायलायनायानो बारा जाया नालाय ओमफ्राय नैबे बैथिंजों थायो नै इथिंजाय ओंखाम संग्रा गोदान लुनो नागिरदों जाथाला नालाय ओमफ्राय बैथिंजाय संथ'बाय आरो थ' बेखिनि